बर'फोर जों मोनखायाखै आरो दा बै समाव जोङो गोबां आसा खालामदोंमोन जोंहा जोंनिनो जोंहा बिटिसिआव जोंहा हाग्रामा सारखौ जोङो चिफ महरै जों बे समाव दंबाय थाखायोमोन सारा बे सारखौ जों ओरैबायदि आसा खालामदोंमोन जोंहा बर' हिसाबै बे सारा जोंखौ फैगोन अनसायफैगोन नायफैगोन नङा होमबा जों गोबां लामा नायदोंमोन आरो माने जोङो गुबुननि माबानिफ्राय फैबाय थादों नाथाय जोङो सारखौ नुनो मोनैयाव माने बिराद गोसो गाबदों आरो हाबाब दिनै जोंहा जोंनि गेजेरनिफ्रायनो बर'फोर दङ नङा होमबा जेरै जोंहा प्रमिला आब'आ जोंहा बे समाव फरेस्ट मिनिस्टारमोन बेनिफ्राय माबाया जोंहा हाग्रामा साराथ' चिफखामोन होमबा जोंखौ बिसोरो नायसनफैनो सम गैला नामा जोंनि अलखद समाव बिसोर आय होनो जोंखौ मानो नायफैनो हायासै नैबेखौ जों आङो माने सानदों आरो दायो बे समाव बिसोर मानो फैनो हायाखैमोन बिदि सानदों आरो बेल' नङा बै समाव जेनेबा जोंहा गावनिनो बर' मानसियानो जेरावहाय फरेस्ट मिनिस्टार जानानै दंमोन प्रमिला रानी ब्रह्मआ होमबा बियो दिनैसिम मानो जोंनि बिसनाथ एबा सनितपुरनि मानसिफोरनि थाखाय हाखौ मानो मोनसेबो दासिम दिनैसिमबो मानो खालामनो हायाखैमोन गावनि पावार थानाय समाव मानो सल्भ खालामनो हायाखैमोन दिनैसो जुदि बिथाङा भट नांगौ होननानै जेनेबा BPF हानजाया जेनेबा पार्टिया फैदों नङा होमबा जों बेखौ गाज्रि मोनाखै नाथाय माखासे जाहोनफोरखौ लानानै बै बिसोरो साननानै खामानिखौ मावनो मोजां मोनो आरो दा आंनि साननायखौ आं बुंथ'दों दा जुदि सरकाराव थानानैबो जुदि बेफोरबायदि खामानिखौ अलखदनि खामानिखौ जेबो जुदि मावनो हायाबाथ' होनबा सरकार दानायनि लाब नङा होमबा फोथायनाया बहा थागोन बिदि जायो ओमफ्राय बेनि उनावहाय आं सानदों दानि जेनेबा BPF हानजानि बिबानगिरि जायफ्रानोखि जोंनि बेवहाय दा जायफ्रानोखि खामानि मावनो लादों नङा होमबा दा बिथांमोना खायसेया माने भट होनायनि मोनथायानो गैया दा बिसोरबायदि मानसिया बै हानजायाव गिदिंनानै बेदारि खालामनानै मा मुलाम्फा दङ आं बेखौ सानदों आरो दा सारमोनखौ थगायनाय बायदिसो आं मोनदों आरो बेफोरबायदिथ' थगायनो मोना जेराव गामियानो हाबबाय बिथांमोना भटखौनो होनो मोनथ'वा दा बिदि लाखिनानै जुदि गिदिंबाय थायोब्ला होमबा सारमोनखौ थगायनायनि अनगायै जेबो जायाखै आं बिदि सानदों आरो आं बुंफुंदों आरो दिनै माने बेफोरबायदि खालामनो मोना माने मोनथाया दङ बयहाबो नङा होमबा नाथाय बियो जेब्लानिफ्राय गावहा मोनथाय फुल मोनगोन अब्ला बियो खालामनो हागोन दिनै बिदि खालामनाङा आरो दा ओमफ्राय आं सानबावदों आरो बेवहाय जुदि बिथांमोनहा बे माबाखौ लुबैयोब्ला जेनेबा बेफोरबायदि गाव जुदि जेबो माबायानो गैया जेराव बेवहाय बिदि माबानो हाबै माबा खालामोबा बे माने गावनि सायाव माने फोथायथिया गोमालांगोन आरो दिनै बे मानसिया भटखौनो होनो मोना बे गिदिर नै ओरैबायदिया थागोन आरो जेरै हमनानै आंनि फंबाय नार्जारि फंबाय बियो आं बिथांखौबो बुंनाय जादों आरो जेनेबा दा माने फोथायथिखौ माने खोमाना लानाय जागोन आरो आंनिया जेरावखि बयबो बुंसोलायदों नङा होमबा दिनै भटखौनो होनो मोना बियो बेयाव थानानै माबोरै बिदि माबा खालामनो मोनो नै ओरैबायदि बुंदों आरो जेनेबा बेलेग पार्टिनि मानसिफोरा नङा होमबा बेखौ बुंदों आरो ओमफ्राय दा बिदि नोंखौ माने भट माबा गैया होननानै जों मिथिनो मोनदों आरो हाबाखै होननानै दा आरो आंना अलरेडि हाबखानायखा आं बेसेबां बोसोरनिफ्राय 4 बोसोरनिफ्राय आङो भट होगासिनो पोलिं एजेन्टनि माबा दामब्रा मोनसे माबा दं दा आरो नैबेबो मोनसे आङो हानजानिफ्राय मोनसे साननाय आरो जेनेबा 17 बोसोरसिम सरकार दानानै थाबाय थानायावबो दिनै बाहेरानि मोनसेबो खामानि मावनो हायाबा सहाय होनो हायाबा होमबा बेफोरबायदि सरकारनि सायाव जों बोरै फोथायनो हागोन होननानै जों सानो आरो बेखौ सानदों आरो दा सानना जों सावरायलायदों आरो दा ओंखायनो माने जोङो दाख्लै जों खोथा होखाबाय खोथा होदों जोङो जेरावनोखि जोंहा मिरु सरगयारिया फैदोंमोन बेयाव जों बयबो बुंदों बेयाव फैदोंमोन नङा होमबा जोङो बे खेबसेखौ बेयावनो होनानै नायगोन जुदि 5 बोसोरनि उनाव जेबो मावोबा जों बिनिफ्रायबो जों ओंखारनो हागोन दा बिसोरो फैनानै खोथा होनाय हिसाबै जोंबो खोथा हरदों जोङो दे बेयावनो थासिगोन जों खनसेनो हाबा मावसिगोन बेयावनो थागोन होननानै जों बुंनाय जादों आरो दा बेनिखायनो माने आं सानदों माने जों बयबो सावरायदों जोंहा बे माबायाव जेबो दा जों गिदिर जानो हानाय नङा आरो बेखौ जों आंनो फोरमायबाय आरो सारनिनो दा मानोना जोङो गासै रायजो राजानि मतामत आरो खौसेथि मोनबासो जों बबेबा मोनसे माबाया देरहानाय जेननाया थायो नालाय आं बेखौ बुंबाय आरो दा बे समावहाय माने फैबाय थानाय समाव जोङो फैनायाथ' गोबां मानसिनि पार्टिनि फैबाय थागोन थेवबाबो माने जोङो गुबुन माबायाव जों जगदानखौ होनो हानाय नङा जों सिगाङावनो जों थिरांथा लाखानाय जेब्लानोखि जोंनि गामिया हाबाखैमोन अब्लानो जों थिरांथा लाखादों जे जोंनि हान्जायाव जोंनि बर' माहारियाव मोननै हान्जा दंखायो BPF आरो UPPL बेनि गेजेराव जाय सरकारानिखि मोजां हाबा मावगोन समाजनि मोजां मावगोन गासै गामिफोरनि स्कुल आरो गोबां बिदिनो लामा सामा बेफोरनि खामानि मावगोन जाय बिसोरो जाय मिथिं माबा होगोन जों बिनोनो भट होगोन होननानै जोङो
थिरांथा लानानै दंखायो जोङो बेनिखायनो माने जोङो दा जेरैबायदि थिरांथा लादों बेनिफ्राय जों दोरोदथ'नाय नङा आरो बेखौ जों बुंना दोनखाबाय जोङो ओरैबायदिबाव जोंहा बे एरियायाव फरायसालि गंनै फरायसालि दङ माने दिनैसिमबो जों सरकारनिफ्राय मोनसेबो एसे फेरलेबसेबो जों माने माबा मोनाखै आरो बिजेपिआनो होन बा UPPLआनो होन बा BPFआनो होन मोननाय जायाखै नाथाय जोङो दाख्लै जोङो दाबि खालामदों निल सरगियार सानाव दाबि खालामदों जोंहा नैयाव भेन्सार हिसाबै जोङो फरायसालि गंसे दङ जोंहा बालिदांनायखौ जोंहा हाबथ'वाखै नालाय दा बेखौ जों खालामाखै बेवहाय फरायसालि गंसे दङ बेयाव दरखास्त होदों माने डेस्क बेन्चनि थाखाय जोङो माने बेयाव दरखास्त होनाय जादोंमोन बिथाङा खोथा होलांदों दा जों बेखौ लामा नायनानै थासिगोन आरो दा बेखिनियानो आरो दहाय सारमोनहा होनदों जेनेबा मावनो हानाय हायो बेखौथ' बयबो रायजो राजाया मिथिगौ नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों आजिखालि बयबो मिथियो रावबो राव थगायलायनो हाला बेनो आरो दा सोरनि साननाया माबायदि बिसोरखौ बयबो मिथिलायो दा बेखिनिखौ बुंनानै आङो गोरोन्थि थाखाय निमाहा बिनाय थाबाय आरो